खुलुमबाय सिगां बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरिसिम साबायखर बावनाय थाबाय। दा आं बे समाव नैबे जायगायाव गुरुनि बिबानखौ लानानै बा जिमादारिनि बिबानखौ लानानै आङो मैया मोनाबिलि समनिफ्रायनो जिमादारिनि बिबानखौ रुजुननानै दंफैयो। दा दिनैहाय आंनि जेनोखि जिमादारिनि मावनांगौ हाबाफारि बे हाबाफारिया मावनानै जोबनायनि हाबाफारियाव फैबाय। दा दिनैहाय आङो नुदोंदि दे आं दिनै गुरुनि बिबानखौ लानानै गुरुनि हाबा मावबोनाया 12 बोसोरसो जाबाय बा 12 बोसोरानो जाबाय। दा बेवहाय एकद गामियाव आङो गुरु हिसाबै बा जिमादारिनि बिबानखौ रुजुननानै गामियारिनि हांख्रायनाय बादि नुजाहैनानै आङो बेवहाय नुबोदों जे एकद जायगायाव माने एसेबां माने माबा गैया, लासै फैगासिनो दङ। आरो सिगां 12 बोसोरनि एसे समनि गेजेराव आङो जिमादारिनि जेनोखि बिबानखौ लानानै गामियारियाव बेफोरबादि माने हाबाफारिखौ मावहैदोंमोन। बे समाव नुबोनाय बेलायाव बै समनि माखासे बे नुथायफ्रा एबा सिनारिफ्रा बेफोरबादि हयथ' साबना हामना नङामोन। दा दिनैसिमनि गेजेराव आङो नुफैबाय बेहायबो माने बे बाथौ धोरोमनि जेनोखि निथि दिनैहाय बे माइनाव गारजा फोरबो होनो लोखि गारजा हथार। दा दिनैहाय बाहाय नुफैबाय आङो आरोबाव नैबे जेनोखि दिनै माइनाव फोरबो लांफैनाय गामिनि आइमावफोरनि जेनोखि महर मुस्रि आरो स्टेन्डार्ड, बे स्टेन्डार्डखौ नुनानै आं दिनैहाय इसोरनिसिम बा आफा बोराइ बाथौनिसिम आङो बिराद माने साबायखर बावदों आरो मोजां मोनदों। आरो फैबाय थानाय समाव हयथ' आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन जोंनि बाथौ धोरोमनि नितिखौ लोब्बा लानानै जेखि माने फुजानि हाबाफारियाव मावा मानो बेवहाय आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन जाबोबावगोन आं बेखौ सानदों। दा आङो एसेखिनिखौ बुंबाय। आङो फैनो सानो दा जुगा सोलायबाय, जोंनि साननाय हनायाबो सोलायबाय आरो मानसिफ्रा स्टेन्डार्डखौ मेनटेन खालामबाय। गोदो जेबादि फुजियोमोन आंनि मिथिनायावथ' बाहाय बे माबायानो जोंनि गामिया बेयावनो फुजा होयोमोन। बे जाहैबाय हाग्राबारि गोजामोन गोदोनि अबस्थायाव, गोदो जेरै फुजिदोंमोन। खिन्थु दा साइन्टिफिक मुगा फैबाय, मोनसे लाक्जारियास जुग फैबाय। ओंखायनो गोदान मानसिया सानो आप टु डेट जाबाय थायो। ओंखायनो दानि परिबेसाव नैबे एसे फोसाबबोनानै दा एसे समायना जादों। जोंनि इनफ्रास्ट्राकचारा समायना जादों आरो जोंनि माइनावफोरनि गाननाय जोमनाया मोनसे इउनिफर्माव फैदों आरो जोंनि हौवाफोरनि माबायाबो इउनिफर्माव फैदों। जेरै आर'नाइ लादों, गामसा गानदों, गावनि हारिनि सिनायथिखौ होदों। आरो जोंनि बर' हारिनि जे धोरोम, गुदि धोरोम, बे धोरोमखौ सिबिनायाव नैबे गामिया लेहेम जायाखै आरो बे परम्परा बिदिनो सोलिबोदों आरो साबसिननिफ्राय साबसिन जाबोगासिनो दं। माइनावफोरा रंगिना संगिना देलाय मालाय बाहाय दन सायाव माइरं जेवारि आरो दै गोथार लानानै माइनाव बोर लांनो फैनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों नोंथांमोनहा मा फोरमायनो सानो? बेनि ओंथिया आरो मा? बेनि ओंथियानो जाहैबाय, जिहेथु जोंनि बाथौ धर्मयाव बे नेम निथिया दङ। जोङो माइनाव अर्थात लोखि, माइनाव आरो लोखि बियो जिहेतु बियो जाहैबाय धोननि बिगोमा। आरो जोङो माइरङा जाहैबाय, जोङो बेखौनो लोखिखौनो साननानै लायो, माइनावखौनो साननानै लायो। ओंखायनो दना जाहैबाय जोंनि मोनसे परम्परा, मोनसे गोथार आगजु बियो। आरो बे गोथार आगजुआवनो दननि सायाव लाइजौ लाइयाव गय जरा फाथै जरा माइनाव एसे होनानै आरो दै सान्थि लानानै जेवारि सावनानै दोननाय जादों। दा बाहाय नैबे गारजायाव जे जोंनि परम्परा जे फुजा, बाहाय जोङो जेखौ होनदों लोखि गारजा होनदों, बेहाय जोङो लोखिखौ फुजा होदों। आरो बिनिफ्रायनो बे लोखिनिफ्रायनो एसे अंशखौ नैबे दनाव लानानै बेखौ जोंनि माहेन्दो आरो जोंनि बाख्रियाव जिहेथु धोननि बिगोमा, बाहाय जाहाथे जोङो अननाय मोनथों होननानै
जोङो मोनसे गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।